दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि अर्गेनाइज खालामनायाव दिनै फ्राय 300 जन बे ओनसोलनि बे क'क्राझार जे टाउननि खाथि खाला गामिनि बा टाउननिखौ लाफानानै 300 जनसो जयेन जाफैदों। दा बेवहाय गोजोननायखौ आं फोरमायदों बा जासिदों। बिथांमोना जे दिनै जोङो बिपिएफ राजनिथि दोलोआ सासन भाराव गैयाबाबो बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोखौ फैगौ जे इलेक्सनफ्राव बाहागो लाफानानै बा जोंखौ सहाय सहजुगिता खालामनो होननानै बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोआव जयेन जाफैदों। बिथांमोनखौ आङो बिपिएफ राजनिथि दोलोनि जानानै आरो लोगोसेयै क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनिफ्राय जानानै आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो गोसो गोरबोजों बिथांमोनखौ बरायना लादों। गोबां जयेन जाफैनायखौ नुनो मोनो। लाइमोनफोरनि थाखाय मा बुंगोन बे समाव? जे गोबाव सम सिगां जे थांनाय 2010निफ्राय जे बिपिएफ राजनिथि दोलो जे सासन भारखौ लानानै फैदों, 2005निफ्राय जे बिपिएफ राजनिथि दल जन्म जानायनिफ्राय जे जों सासन भार लानानै फैदों, बेनिफ्राय जों बिभिन्न जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बहुद जोङो आसनि लाबोदों, खामानि मावबोदों, जायनि फलाव दिनैबो दाबो ओंखायनो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ राजनिथि दोलोखौ अरायबो हांख्रायो आरो फैबाय थागोन समावबो हांख्रायगोन बा जोंखौ देरहासार खालामनायाव बिथांमोना जोंखौ मदद होगोन होननानै जों रोखा मिजिंथिनो हायो। जे गावनि सायाव गावनो मोन्दांथि गैयै बिथांमोननि बे कार्यकलाप जादों। हाग्रामा महिलारि सारनि मुसुखा सावनानै बिथांमोना रायजो राजानो बे ओनसोलनि रायजो राजानो मा फोरमायनो नागिरदों आं बेखौ मिथिया, खिन्थु जे इउपिपिएल जे प्रमद बर' बिथां दैदेननाय जे इउपिपिएल राजनिथि दोलो, बिथांमोना थांनाय जे 20 तारिखनि जे खसरा ओंखारनायाव बिथांमोना गावसोरनो बरायनायखौ बा जै ध्वनि होनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। दा दिनै गावसोर बबेनिफ्राय मा सर्स मोनफिननानै जे दा गावसोरनो जे उदालगुरि समस्तिया ओरै जानांगौमोन, जे मोजां जायाखै, उदालगुरि समस्तिया इनटेक्ट जानांगौमोन, दा दरंआव थांनायखौ जों साबजानाय मोनाखै, दा बिथांमोना बे खोथाखौ बुंबाय थादों। आरो आं बुंबावनो लुबैदों जे बिटिसिनि जे 6 सिडुल हिसाबै, बिटिसिआ जे 6 सिडुलजों जे दाजानाय हिसाबै बे ओनसोलनि बे 15था समस्तियाव 15था जे एमएलए सेगमेन्ट दङ, बेवहाय हयथ' 6 सिडुल हिसाबै जोंनि 6 सिडुलनि जे मर्यादाखौ जोंनो बिटिसिआव होनाय जादोंमोन, जे जोङो 75% बा जोङो 40 जनाव जे दिनै जों बिटिसिआव 30टा एसटिनि थाखाय रिजार्भ दोननाय जादोंमोन। दा बेवहायबो बे संरक्षणखौ खालामनानै दोनोबा खुब गाहाम जागौमोन होननानैसो आङो सानदों। आरो दुखुनांथाव बाथ्रा जे जोंनि समस्त जे बर' हारिनि जे बर'नि बिफा जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे दतमाय बा बर' जाथिजों जे हिस्ट्रिकेलि जे सोमोन्दो थानाय बिथांखौ दिनै जोङो बड'फा नामाकरणजों जों जायखौ मिथियो, बिथांनि जे जायगा, बिथांनि जे गामि, बेनो दिनै जेनेरेल समस्तियाव थांनो गोनां जाबाय। दा आसा खालामदों निस्सय इलेक्सन कमिसनारा बेखौ जाहाथे जोङो एसटि कनस्टिटिउसन जाहाथे अन्तर्भुक्त खालामनानै बा सोसननानै होफिनो, आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो खावलायहरनो थायो। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं।
गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो पायनर सोरखारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।